फेसबुकआव मोनसे भिडिअ बानायनायनि सायाव जाय बिथाङा एक्स एमभिपि जेराव बिथाङा दाङाबाजिनि सायाव भिडिअ बानायदोंमोन सावथाल आरो बर'नि गेजेराव जाबाय थानाय बे समाव जाय बि रिमेनलां होननाय एक्स एमभिपि आदाखौ खादों पुलिसफोरा खादों होनना मिथिनो मोननाय जादों बिथांखौ पुलिसफोरा खानानै लांदों होनना मिथिनो मोननाय जादों बे भिडिअखौ बियो सावथाल आरो बर'नि बे दाङाबाजि जाबाय थानाय समावनो बिथाङा सिखा लानानै भिडिअ बानायनो दिन्थिदोंमोन खिन्थु भिडिअआव मा बुंदों आं बेखौ मोजां मिथिया खिन्थु भिडिअ बानायदों होननाल'सो मिथिदों खिन्थु मा बुंदोंमोन बेखौ मिथियाखै आं दा जियानो जा बाथ्राया आसाम पुलिसा दहरिया निति खालामदों बेबायदि दहरिया निति खालामबा जाया जाय बिथांमोना वेपेनखौ फुजा खालामनानै बिथांमोना बोरला थिर लानानै बर' समाजखौ बर' हारिखौ सिगि सुख खालामनो नागिरदों बे समावनो जोंनि बर' दावहारुखौ हामायन' सिखा दिन्थिनायनि थाखाय बेखौ एरेस्ट खालामदों जोंहाबो ट्रेडिशनेल वेपेन दङ बर'फोरा गावनि ट्रेडिशनेल वेपेनखौ लानानै गाव शो अफ खालामनो हानायनि मोन्थाय दङ जोंहाबो जोंबो दिन्थिनो हायो जेरै सान्थालफोरा बोरला जिलिर बेखौ लानानै ट्रेडिशनेल शो अफ खेलेयो आरो देखायो बिथांमोना जोंबो जोंनि दाहाल थुंग्रिखौ जोंबो शो अफ दिन्थिनो थाखाय जोंबो मोन्थाय दङ जोंहाबो बर'फ्राबो बेनिखायनो बेखौनो बुंनो सानो हेमन्त बिश्व शर्मा मामाखौ दहरिया निति नकरिब सर बर' गीताव दाहाल आरो थुंग्रिটো বৰ ট্ৰেডিশনেল ওয়েপেন হয় বৰ গীতাও এইটো ট্ৰেডিশনেলটো শো আপ কৰিব পাৰে কিয়নো আমাৰ পৰম্পৰাও আছে এই পৰম্পৰাবোৰতো আমি হেৰাই যাব নালাগে बयखौबो बुंगोन बयबो रायजो राजाफोरा गावनि न' सिङाव दाहाल आरो थुंग्रिखौ दोननो नाजादों बेयो जोंनि समायनाबो नुगोन बेजों जोङो समायनाबो खालामनो हागोन जोंनि देशखौ समायनाबो बानायनो हागोन जोंनि माबाखौ जोंनि जायगाखौ बेनिखायनो बुङो जोंबो मालायफोरा जिलिर लानानै बिथांमोना जेबो जाया बोरला लानानै जेबो जाया जोंहा सिखा लानानै दिन्थिबा जोंहा दाय जायो बेयो जाबाय दहरिया निति सरकार दहरिया निति सरकार जों बर'खौबा सिखा लानायनि दाय सावथालखौबा सिखा बोरला लानायनि गावग्रा लानायनि जेबो दाय गैया बिसोरहा माबायदि सरकार बियो दहरिया निति सरकार नंगौना नङा बियो दहरिया निति कानुन नंगौना नङा बियो जा आयेनाव जोंहाबो आयेननि मोन्थाय दङ ना जोंहाबो बे मोन्थायखौ जोंबो दिन्थिनो हागोन जेरै सावथालफोरा जिलिर बोरला लानानै गावसोरनि ट्रेडिशनेलखौ फल' खालामदों जोंबो जोंनि तलवार जेरै जोङो थुंग्रि दाहाल थुंग्रिखौ जोंबो लानानै ट्रेडिशनेलखौ जोङो शो अफ खालामनो हागोन जेरै जोंनि एबसुनि जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि फ्लेगावनो दङ दाहाल आरो थुंग्रि नाथाय जों बर' फिसाफोरनि न' दाहाल आरो थुंग्रिखौनो नुनो मोनला मात्र जानाल' थाबाय फ्लेगावल' सिन बेनिखायनो बर'फोर दाहाल आरो थुंग्रिखौ बयबो बानाय न'आव साजायनानै दोन नांगौ समाव दिन्थिनो हागोन नांगौ समाव इस्तेमाल खालामनो हागोन जेब्ला खैफोदाव गोग्लैयो बर'फोरा आं बेखौनो बुङो जा बि रिमेनलां सारखौ एरेस्ट खालामदों नोंथांमोना बिनि सायाव मा बुङो आंनि रायाथ' बेनो दहरिया निति जादों बेनिखायनो नोंथांमोना मा सानो बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरहरबानो जाबाय गोजोन्थों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय बाय